खुलुमबाय लोगोफोर आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि गुबुन मोनसे भिडिअ खुलुमनाय आरो बरायनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दिनैहाय आं न'आवनो थानानै मा मावलाङो बेखौनो भिडिअ लाबोनो सानदों लोगोफोर। आसा खालामो लोगोफोरा आंनि भिडिअखौ जोबजासिम नायगोन होननानै। बिदिब्ला लोगोफोरा नायलांबाय थादो। बाजार जानो थांनो र' जोंहा बाजार थांग्रा लोगोफोरानो भिडिअ खालामदों मालागोन खोन्था आङो 12 बाजार जागोन 12 बाजार बाजाराव दसे बेरायनोसै जोंहा बाजाराव बेराय जायो आरो Hast du? Lade nggak? Mabar ini gini nggak? Mabar ini gini. Sona lah nih bang, sona. Ini dikau tuh rasa lancar. Labe yang ada kini kau. Siap segan bilang. Bazaरनिफ्राय ओंखारबोबाय लोगोफोर नै मैगं मिथाइ लानानै फैबाय सिनि दायो न'आव थांबाय थानोसै आमथिसुवानि थाइजौ जानोसै जोंहा नै गेसावबो गैबावा गोथावखाथार दिसावसो जानोसै जोंहा सुबाय थालायला The next day सिफोरखौ फोरानख'लायनो हायाखै सुनानै जायगा गैलायै जादों दान्दाया बेफोरखौ खान्थाल थाइजौ आमथिसुवानि जादों जोंहा नै आमथिसुवानि खान्थाल जादों अरखा अरखिनो बानलु संख्रि लागायलायनानै गोथाव खान्थालाबो जानो लुगैलायखागोन नोंसोरो हाला बेथ' जानो लुगैनाया खुदैयानो सार बोरमा बेदरजों आलुजों भाजा एवनोसै दिनै फार्स्ट टाइम आंनि बोरमा बेदर संनाय लोगोफोर दिनै आं संनाय नायनानै जानोसै दिनै आंनि बोरमा बेदर फार्स्ट टाइम संनाय मस्ला जानोसै लोगोफोर कमेन्ट खालामबानो जाबाय सोर बोरमा बेदर जानो मोजां मोनो आं बोरमा बेदरखौ बिराद moments later मोनबाय लोगोफोर बोरमा बेदरा जानोसैलै ओंखाम मोनबाय नै बोरमा बेदरा दालि ओंख्रि ओंखाम जानोसै आंहा खत्म बाय बाय टाटा गुड बाय गया।